डायबेटिस, जायखौ जों सुगार होननानैबो मिथियो। बे बेरामखौ आथिखालाव सुबुंफोरनि देहायाव जोबोद गोरलै जानायखौ नुनो मोनो। बुंनो थाङोब्ला बैसो जानाय जायखिजाया सुबुंफोरखौनो आथिखालाव बे बेरामजों नाख्रेब जानायखौ जों नुनो मोनगासिनो। डायबेटिस बेरामा सुबुंफोरनि देहायाव जानो जोबोद गोरलै आरो गानो जोबोद गोब्राब। गोबां फाहामथाय लासेयावबो गोबां सुबुंफोरखौ बे बेरामनिफ्राय बारग'नो हानायखौ नुनो मोना। बुहुमनां सावस्रि आफाद WHO आ डायबेटिस बेरामनि मुलि अजेम्पिकखौ लानानै मोनसे गोनांथार सांग्रांथि होदों। नंगौ, 2022 मायथाइनिफ्रायनो नंखाय अजेम्पिक एबा फेक अजेम्पिक मुलिखौ लानानै बुहुमनां सावस्रि आफाद WHO आ सांग्रांथि फोसावबोदों। 2023 मायथाइनिफ्राय ब्रिटेन, आमेरिका आरो ब्राजिल बायदि हादरावबो डायबेटिस बेरामनि मुलि अजेम्पिकखौ नंखायै फाननायनि सायाव सांग्रांथि होबोगासिनो। नंखाय मुलिफोरा नंगुबै दिहुनथायजों रोखोमसे नुयो, जायनि थाखाय बेफोरखौ सिनायनो गोब्राब जायो आरो बेरामफोरखौ खैफोदाव खोख्लैयो। अजेम्पिकआव सेमाग्लुटाइड दं, टाइप 2 डायबेटिसखौ फाहामनो थाखाय बाहायजायो। बुहुमनां सावस्रि आफादनि बिबुंथिनि बायदिब्ला नंखाय मुलिफोराव सेमाग्लुटाइडनि थार बिबां थाया, जाय ब्लाड सुगारखौ दबथायनो हायो। बेजों लोगोसे बे नंखाय दिहुनथायफोराव खहा गोनां मुवाफोरबो मोननाय जादों। हेल्थ केयार प्रफेशनेल्स, फार्मासिस्टफोर, सामलायग्रा बिबानगिरिफोर आरो रायजो-राजाफोरखौ जोबोद सांग्रां जानो खावलायदों बुहुमनां सावस्रि आफाद WHO आ।